Guys, खुलुमबाय नैबे जास्टिना Daimary चेनेलाव फिन खनसेबो नोंथांबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ आंबो मोजाङै दङ नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो लोगोसे मोजां नुब्ला कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरबानो जाबाय स' दिनै भिडिअ मा जागोन स' दिनैहाय आयंनानि फिसालानि बार्थडे दं आरोना लोगोफोर स' जों बेयाव थांना फैदो आरो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आदार दादिंखायदो लोगोफोर स' नायजोबखाबानो जाबाय स' ब्लग बनायनाया गोबाव जाबायमोन आरोना लोगोफोर थ' दिनैहायसो नोंथांमोनजों लोगो मोनफिनलायबाय स' बिदि नोंथांमोननि गेजेराव आङो गोदान भिडिअ लाबोना जागोन थ' बिदिब्ला आं भिडिअखौ बेयावनो स्टार्ट खालामसै हेलौ जों दायो थांनो ओंखारबाय मोनालायबाय आरोना स' जों दायो न'निफ्राय ओंखारबाय लोगोफोर नै लोगोफोर दायो मानसिफोर फैलायजोब्बाय आरोना लोगोफोर दासो जाहां नामायदों आरोना बिमाबा बिफायानो गथ'नि आखाइजों लानानै बे केकखौ हमफानानै बेखौ खोमोरनानै हादो दे खोमोरग्रो Happy birthday to you Happy birthday to you Happy birthday dear Pasi Happy birthday to you दायो नै लोगोफोर आयं बोराया आगैनो केकखौ दौबाय आरोना लोगोफोर आगैया बोसोरसे जाबाय आरोना लोगोफोर दिनैनि दिनावहाय दे बिमा बिफाबो बाहाय दौलायना जादो दे जोब्बाय दे नोंसोर जिरायथ'दो दे बेखौ लांथ'नो हासिगोन जा लोगोफोर आं दायो डेन्जार दै रोगाखादों आरोना बिराद लोगोफोर माथि थांजोबगोन जालायदों आरोना बिथिंबो बिथिं लिंहरदों आं देखायबाय आरोना बारा देखायनो जोबनो हायासै आरोना स' दिन भिडिअ एसेनोसै आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन बाय बाय